Hello friends, bore bawbai boda info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट गुड निउज बेनजाबाय जाय नोंथांमोना रांआरि अनसुंथाइ मोनो आसाम स्टेटआव दा बेनि रांखौहाय सोबायना सोआखै मोनसे लेटेस्ट आपडेट लाइभ प्रुफ नोंथांमोना लाना फैदों बड info YouTube चैनेलाव बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय बेनिफ्राय बुजि आरो लास्टआव नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि स्किम लननि सायाव आरो सरकारि साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन जेरै लोगोफोर गोदान एप्लाइ जानो गोनां दङ बेनो जाबाय अरुणोदय दा बेखायनो जों माइ स्किम होननाय अफिसियेल मोनसे वेबसाइटआव फैग्रोबाय बेयाव फैयोब्ला माखासे गुबुन गुबुन स्किमनि सायाव डिटेला दङ स' बेखौ नोंथांमोना नायोब्ला दा बे लन्च जादोंमोन 2020 2 अक्ट'बराव फार्स्ट मोनदोंमोन 830 एबा 830 बेनिफ्राय 1000 बेनिफ्राय दायो 750 रांखौहाय सोनाय जायो आरो बे रांखौ जायखिजाया दाननि 10 अक्ट' खालाराव सोनाय जायो बेखायनो दिनैहाय 10 मे दा बेनि 10 मेनि राङा हाबबायना हाबाखै होनोब्ला स' बे राङा हाबबाय नोंथांमोना एकाउन्टआव चेक खालामदो आरो लोगोसे स्क्रिनाव नायदो लाइभ प्रुफ नोंथांमोननि रां हाबनाया फैनो जे नोंथांमोना एकाउन्टआव चेक खालामदो जायफ्रा मोनबाय थायो नोंथांमोना मोनबाय आरो साफा सानैना लेट हाबो नोंथांमोना नेथ'नांगोन नाथाय राङा दिनै हाबबाय बेनो जाबाय अरुणोदय 1.0 बेनिफ्राय 2.0 स' बेनिफ्राय जायफ्रा मोनाखै आसाम स्टेटआव गासै 52 लाख होनो गोनां दङमोन 30 लाखसो मोनबाय जानांगौ 20 एबा 22 लाखा मोनबावगोन दा बेखायनो जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना अरुणोदय 3.0 आव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन दायो एमसिसि सोलिगासिनो दङ बेखायनो जुनसिम जेबो खामानि जाया स्किमफोरा जुननि 4 तारिखआवसो रिजाल्ट मोनगोन सरकार दानाय दायो सेन्ट्रेल लेभेलाव लकसभायाव नाथाय आसाम स्टेटआव 3.0 अरुणोदय जानो गोनां दङ आरो बे जानायनि चान्सआ जुलाइ दानाव चान्सखौ नुहुरदों दा बेखायनो नोंथांमोना फर्म साबमिट खालामोबा अफलाइनसो खालामनांगोन बे अनलाइन जाया बिएसटिसि लेभेलाव पन्चायत लेभेलाव जाग्रोगोन फार्स्टआव बेनिफ्राय ब्लक अफिसाव थांगोन आरो ब्लक अफिसनिफ्राय डिसि अफिसाव थांगोन बेनिफ्राय एप्रुभ जानानै स्टेटआव हरगोन बेनिफ्राय जायखिजाया दाननि माने 10 अक्ट'आव स्टेटआ रांखौहाय नोंथांमोननि एकाउन्टआव सोहरनाय जागोन थिग बेबादिनो दिनैहाय राङा हाबबाय नोंथांमोना नायदो स्क्रिनशट बेनिफ्राय आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों नोंथांमोना दा लिंक थाथारनांगोन लिंक गैयाबा दानिया डिबिटि हिसाबै राङा हाबा ट्रेन्सफार जाया बेखायनो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जेब्लायबो एक्टिभ खालामना ला अब्लासो मोननो गोनां किस्ति एबा नोंथांमोना स्किमखौहाय मोननो हागोन दा बेनिसिम अरुणोदयनि राङा हाबबाय नोंथांमोना एकाउन्टआव चेक खालामदो